BTCनि गासै रायजो राजाफोरखौ राजखान्थियाव खौसे खालामनो आं लुबैयो। जर'खायै बर' हारिखौ आं खौसे जाजानो लुबैयो। बेखौ जाफुंसार खालामनो UPPL राजखान्थि हान्जानि गेजेरजों खाबु दं। UPPL जिंदाबाद! UPPL जिंदाबाद! UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरा गासै रायजो राजाफोरनि थांनानै थानायनि बाथ्राखौ जेब्लायबो सानदों। बिथांमोनहा मोनफ्रोमबो हारि माहारिनि राव हारिमु जौगानायनि बाथ्राखौ सानदों। बिनिखायनो बिथांमोनखौ हेफाजाब होनानै BTC ओनसोलाव गोजोन सान्थि लाखिनो आरो जौगानायनि हाबा मावलांनो सिगांदों। बे बेसेनगोसा बिबुंथिखौ होदों BTCनि बारगय लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया। नंगौ, गोबाव सम प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोनि हेंथायै बाथ्रा बुंग्रा खाम्फा बरगयारिनि खुगायाव दिनै UPPL दोलोनि फारसे अनसायनायनि बाथ्रा बेरखांदों। लोगोसे प्रमद बर'जों खौसेयै हाबा मावनो ओंखारदों खाम्फा बरगयारिया। गुबुन फारसेथिं गोलाव सम BPF हान्जाखौ दैदेनबोनाय खाम्फा बरगयारिया दोलोनि हेंथायै बाथ्रा बुंदों। BPF दोलोनि हेंथायै बिथां खाम्फा बरगयारिया बुंदों दि BPF राजखान्थि हान्जाया खोमसि फारसे थांगासिनो दं। बेखौ बयबो रायजो राजाफोरा नुगासिनो दं आरो बुंगासिनो दङ। बे बाथ्राखौ BPFनि दैदेनगिरिफोराबो गावसोरबो मोनदांगासिनो दं। आरो रायजोनि थाखाय हाबा मावनोब्ला मोनसे मोजां राजखान्थि दोलोनि गोनांथि दं। बेनिखायनो आं UPPL दोलोआव हाबदों। जाय दैदेनगिरिफोरा गुबुन गुबुन दोलोआव दं, बिथांमोनखौबो UPPL दोलोआव फैनानै UPPL दोलोखौ गोहोगोरा खालामनो खावलायहरो। मख'नो गोनांदि थांनाय 8 फेब्रुआरि खालि चिरां जिल्लानि थाइखाजरियाव थानाय गेलेग्रा फोथाराव खुंनाय जयनिं हाबाफारियाव खाम्फा बरगयारिया UPPL दोलोआव जयेन जाबाय। बे हाबाफारियाव बाहागो लानाय समावनो बे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिदों खाम्फा बरगयारिया। BTCनि भबिष्यतखौ नायनानै बिनि दानि बोहैनाय राजनितिनि ट्रेन्ड आरो फैगौ दिनाव जानो थांनाय राजनितिनि ट्रेन्डखौ नायनानै आं सासे राजनितिनि मानसि, आङो रायजो राजाफोरनि खामानि मावनो लुबैयो आरो BTCनि समग्र जाथि गस्थिखौ राजनैतिक भाबै आङो ज' खालामनो लुबैयो आरो स्पेसियेलि बर'फोरखौ आङो खौसे जाजानो लुबैयो। दा बेनि थाखाय आं जथेस्थ' खामानि मावबोदोंमोन आरो गोबां खारनाव बेखौ सफल खालामनो हायाखै, मावफुंनो हायाखै। आंल' नङा, UPPLनियानो जा बा BPFनियानो जा गोबां गोजौ सारिनि दैदेनगिरिफ्रा बे खामानिखौ मावफुंनो थाखाय सेस्था खालामबाय थादोंमोन, नाथाय दिनैसिम जायाखै। दिनै नङा गाबोन नङा जोङो खौसे जाथारनांगोन आरो खौसे नङाब्ला जोंनि हारिया थावरिनानै थानाय नङा आरो BTCनि समग्र जाथि गस्थिफोरनि जि लुबैनाय, बिसोरनि गांनाय उखैनायखौ जों सुफुंनो हाया। खारन जोङो जेरैहाय जोंनि भाषाखौ मोजां मोनो, जोंनि कला कृष्टिखौ फोथांनानै लाखिनो लुबैयो, गुबुन हारिफोर जेरैहाय जोंनि खाथियाव थानाय मुस्लिम मानसिफोर, नोङो आदिबासि मानसिफोर, नेपालि मानसिफोर, असमिया मानसिफोर, राजबंशी, बङालि, बिहारि गासैबो गावनि भाषा आरो संस्कृतिखौ लानानै थांनानै थानो लुबैयो, डेभेलप खालामनो लुबैयो। दा बेखौ आं नुदों जे बेखौ मावफुंनोब्ला फैगौ समनि जि राजनितिक सोलिबाय थानाय जे UPPLनि दारैहाय बियो बांसिन स्कप दङ। UPPLनि मानसिफ्रा समग्र जाथि गस्थिनि थांनानै थानायनि खोथा बाथ्राखौ सिन्था खालामदों। बिथांमोना मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि भाषा संस्कृति उन्नयननि सिन्था खालामदों आरो स्पेसियेलि जोंनि बर' मानसिफोरनि थांनानै थानायनि बाथ्रा, बिनि परिकल्पना बिथांमोनहा खालायनानै खामानि मावगासिनो दङ। दा ओंखायनो आङो बिथांमोनखौ आरोबाव हेफाजाब होनानै थाबै आरो साबसिनै जोंनि जायगायाव सान्थि प्रतिष्ठा खालामनाय आरो जौगानायनि खामानि मावनाय, बे खामानिखौ आगोल लांनो लुबैदों। BTCनि राजनितिकआ भबिष्यत अन्धकारथिं थांगासिनो दं। बेखौ बयबो रायजो राजायानो नुगासिनो दङ, बुंगासिनो दङ। स्वयं BPFनि दैदेनगिरिफोरा बे खोथाखौ अनुभब खालामदों। आंबो भाइस प्रेसिडेन्टमोन,
आङो स्पक्स पार्सनमोन। दा बे समग्र खोथा बाथ्राफोरखौ अनुभब खालामनानै जोङो मोजां खामानि मावनो थाखाय गुबुन बेटार मोनसे अपरचुनिटि थानाय पार्टिनि प्रयोजन दं, बाहाय थानानै बयखौबो ज' खालामनानै खामानि मावनायनि दिनैनि सम बेखौ बुजिनानै आङो UPPL आव फैदों। आंथ' खावलायबाय थादों जे बयबो जोङो जिहेतु खौसेनि खोथा बुङो, खौसेया मोननैनि गेजेराव माबा मोनसे द्वन्द्वनि थाखाय जुदि ज' जानो हालाब्ला अब्ला जोङो मावथिफ्रा अबेबा मोनसेयाव ज' जायोब्लानो जोङो ज' खौसे थानो हायो। ओंखायनो आंनि खावलायनाया जाहैबाय जिखुनु राजनिति दलाव थाया मानो, BJP आवनो थाया मानो, कंग्रेसआवनो थाया मानो, BPF आवनो थाया मानो, अबेबा दलावनो थाया मानो, दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरखौ लानानै ज' UPPL आव फैब्लानो जोङो मोनसे सक्तिशालि दल खालामनो हायो UPPL खौ, आरो BTCनि समग्र समस्यानि सायाव जोङो मोजाङै सिन्था लानानै खामानि मावलांफिननो हायो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव काजिगावआव थानाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमियाव बर' बिजोंनि थाखाय गोदानै 2025-2026 इं मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनि मुं थिसननाया जागायबाय। थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननाय जागोन। मुं थिसननाया 10 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन। रेबगान्थि आरो खाबुफोर थागोन, जेरै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबु, हस्टेलनि फरायसाफोरखौ थाखो फोरोंगिरियानो जोथोन लायो, गोहैलो फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरा उफ्रायै जोथोन लानाय जायो, HSLC आनजादाव 100% उथ्रिसारनाय, कम्पिउटार सोलोंथाइनि खाबु, इंराजि आरो हिन्दी राव रायनायनि खाबु, इलेक्टिभ साबजेक्ट जेरै एडभान्स मेथ्स, हिन्दी, हिस्ट्रि, जिअ'ग्राफि बेफोरबायदि बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन। नोंथाङाबो गावनि गथ'खौ मुं थिसननोब्ला 9957951216 एबा 9613400625 एबा 8638520653 मबाइल नम्बराव थोंजों कल खालामनानै सुलाद लाहरनो हागोन। गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमिया पर्बतजरानि ITI साब डिभिजन अफिसनि सेरावनो दङ।